जों नुखा दिनैनि जराव जे होम मिनिस्टार यूनियन होम मिनिस्टार अमित शाह नो लेटर सैरहका करा खाई आपनि बिसिंदै जों नुखा जे महाराजानि जे ब ताम सानाय ब कंडीशन रमानि मते जे ब्रु बर रंनो जे 25 इयर्स जरदै जे बर पिरिं परइं तमनि बागै जे बर नरो परमानेंट सेटल रनानि बागै महाराजा सामनि मते होम मिनिस्टार आपने एक्सेप्ट खाई तिनि जे एग्रीमेंट नंगै जे एग्रीमेंट नंग लाखिया 600 crores बा पैकेज नंग लाखिया महाराजा ताई यूनियन होम मिनिस्टर नि बिसिं अब तिनि सक्सेस मानि बागै ग्रैंड सक्सेस मानि बागै जों तिनि अर तंथोक्लाई जों अर तिनि अम हाकिमा कुथुम लाखिया ताई बाजी मा सक लाखिया जों बेलाखे बुबाग्रा न हामबाय माया हरो ताई जों बुबाग्रा नि लगी जेफ्रोबना बाजाय तंनाय अबनि बागै जों कहा माने बनो समर्थन खायोदा गाय अब तामनि बागै तेब कदर खालायना ना गाय अब जेहेतु जों अब कहा विक्ट्री मांखा माने चिनि महाराजानि चाइ दङ जों विक्ट्री मानमै बागै जों तेब तंथंनानि दिन तामगै जों खा खालायो जे अब चिनि बिगिनिं सिमिं जों बसकाङाव थाङै तेब सक्सेस मानाय महाराजानि याक्तै आम बागैनो जों महाराजानि लगी तंनाय आं तेब कयनाय तिब्रा सालुकुरंनो जे सिक्लारक ताखुनो साइमिया तिब्रा दफा बा जे मथा जे संजाजामनि महाराजानि आन्दाराव अबनो तै बरक तेब आं ताम सानाय अ जागा एंगेजों फाइनानि बागै आं कबंनाय बंनो ताइ आं बंनो मुचुंनाय बरक इच्छा खायनरो एंगेजिं फाइदो हंगाय जों ताइबो थानजांगै ताइबो बसकाङाव सामुं आगुगिरि आगुकि महाराजा प्रदुत किशोर देबबर्मननि साइटो मुंसिमोन दाना जत तिब्रा सा सिविल सोसाइटि थों एनजिओ जों थों दालबिदाल रिजनल पार्टीनि खरां तिसामा बायदाबो ओंखाना महाराजनि साइटो मुंबाय सिमि दांखना नेने फिरो मुंबाय अब तो पार्टिकुलारली महाराजानि साइटो मुंनो
hai pun support to tong khana ovo obviously abo khang masuk sasok rimali atam nai tam hagai obni TIPRA sa right TIPRA sorong ni bagi to joto bodol no chai toklayo kaham khlanya ni bagi hai pun particular nukjago je obo main je obno lead khlanya obo maharaja no जों बनो आमति हिने खा खलायो ता आयोग लोकथों त्रिपुरा दफा आयोग लोकथों बुबाग्रा आयोग लोकथों बुबाग्रा आयोग लोकथों त्रिपुरा दफा आयोग लोकथों त्रिपुरा दफा आयोग लोकथों